हेलो गाइस लोगोफोर मा खबर लोगोफोर गोजांनानै नै रुम सिङावसो हाबसोना दं जोंबो दिनै डिउटि गैयामोन नालाय जेरावबो थांनाय जायाखै रुम सिङावनो दं मोनसे टपिक लानानै फैदो र' लोगोफोर टपिकआनो जाहैबाय गोदान आपडेट फैदो वाट्सएपनि गोदान आपडेट फैदो आरोना लोगोफोर बे आपडेटआनो जाहैबाय वाट्सएप मोनसेयावनो माने एकाउन्ट मोननै सालायनो हायो वाट्सएप मोनसेयाव एकाउन्ट मोननै सालायनो हायो लोगोफोर बेखौ बोरै खुलियो बोरै सुइट एकाउन्ट खालामनानै मोनसे एकाउन्टआव मोननै बोरै सालायो बेखौ आं नोंसोरनो खोन्थिलांगासिनो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबायना लोगोफोर टेंटेनाव स्टार्ट खालामबाय आं लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबायना लोगोफोर हाय गाइस आं मोनसे वाट्सएपनि गोदान आपडेट लानानै फैदों लोगोफोर बेनो जाहैबाय नोंथाङा नायलांबाय थादो मा होनो नै आं खोन्थिलांनि बे वाट्सएपआ माने गोदान आपडेट नोंसोर प्ले स्ट'राव मोनसे आपडेट वाट्सएपनि आरोना बेखौ नोंसोर वाट्सएपखौ लिरदो वाट्सएप आपडेट खालामना लाखांनायनि उनाव माने नायनो हागोन मोनसे गोदान आपडेट फैदो वाट्सएप एप्सनि माने आंनियाथ' अलरेडि आपडेट खालामखाना दोननाय दं आरोना लोगोफोर थेवबो खेबसे नायबावबाय आं अलरेडि आपडेट जाखानाय ओंखायनो आङो बेक फैफिननानै आरो आं वाट्सएपआव थांनो होग्लाय लोगोफोर वाट्सएपआव थांबाय वाट्सएपआव थांनानै नैबे थ्रि डट दंना थ्रि डटआव थांबाय थ्रि डटआव थांनानै माने सेटिंसआव फैबाय सेटिंसआव फैनानै डाइरेक्ट एकाउन्टआव फैबाय एकाउन्टआव फैनानै एडेड एकाउन्ट दंना बे एडेड एकाउन्टआव फैबाय ओमफ्राय नै गाहायखै मोनसे प्लास एडेड एकाउन्ट दंना बेवहाय माने एडेड खालामनाय लोगो लोगोनो मोनसे गोदान एकाउन्ट खुलिबावनो हायो माने मोनसे वाट्सएपआवनो मोननै वाट्सएप सालायनो हायो ओंखायनो नै एग्रि एन्ड कन्टिनिउआव क्लिक खालामना हो लोगोफोर क्लिक खालामनानै नोङो मोनसे मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय जि नाम्बारा दंखायोमोन गोजामाव बेखौ होनाङा गोदान होबानो जाबाय मोनसे वाट्सएपआवनो मोननै एकाउन्ट सालायनो हागोन आरो नों वाट्सएप मोननै सालायनो हागोन आं होनानै नायनि लोगोफोर 6001437 आंनिखौ होना नायदों मोनसेखौ बेखौ नायबाय कारेक्ट नाम्बार होनना बुंदो लोगोफोर इएस मारिबाय आं कन्टिनिउआव मारिबाथाय आरो फैसिगोन आरोना लोगोफोर कन्टिनिउआव मारिबाथाय कन्टिनिउ मारिबाय आं लोगोफोर एलाव मारिदो एलाव मारिनानै फैगोन अट'मेटिक भेरिफिकेसन फैबाय बेनि उनाव फैखाबाय नामखौ मा दोनो नों दोननो हागोन आरो ना S12 दोनबाय आङो आंनिखौ S12 सेकेन्ड वाट्सएप ना लोगोफोर बेनिफ्राय प्रफाइलखौ माखौ दोननो नों प्रफाइलखौ नोंनि गोसो बायदि दोननानै ला आं बेयाव नायनानै दोननोसै लोगोफोर आंनिखौ नोंसोरनो खोन्थिलांखाबाय थाबाय आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जायफोरा गोदानै फैदों वाट्सएपखौ खुलिनो रोङाखै बे एडेड एकाउन्टखौ खालामनानै आरामसे मोननै मोनसे वाट्सएपआवनो खुलिनो हायो आरोना लोगोफोर जायफोरा गार्लफ्रेन्डखौ मोजाङै चेकिं खालामनो थाखाय बे वाट्सएपखौ बाहायनो हागोन नोंथांमोना जेनेबा मोननै मोनथाम बाहायोना खायसे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड सानै साथाम लानानै थिग बेफोरनि थाखाय मोजां जागोन आरोना लोगोफोर सेंग्राफोर सिख्लाफोरनि थाखाय नायलांबानो जाबाय नै दाथ' आंनो जाबाय अलरेडि प्रफाइल जाबाय नाम लिरबाय बेनिफ्राय नेक्स्टखौ थुनानै होदो लोगोफोर बेनि उनाव क्रिएट डाइरेक्ट स्किप मारिबाबो जागोन एडेड एकाउन्टआ आंना अलरेडि जाबाय लोगोफोर स्टार्ट सेटिंसआ जानानै फैबाय लोगोफोर नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै बिदिनो हाय हरबाय आं हरनानै नायबाय नै लोगोफोर अलरेडि जाबाय आंना बियो ओंखायनो लोगोफोर मोनसे दा नोंसोरथ' खुलिखांबायानो होनबा एडेड एकाउन्टखौथ' आं खुलिखांबाय दा वाट्सएपआव थांनानै माने आरो
बैखौ नोंसोर बोरै खुलिफिननो थिग बेखौ खुलिनोबाथाय नोंसोरो गोजौआव मोनसे राइट साइडआव 3 डट थायोना बे 3 डटखौ थांनानै नोंसोरो क्लिक खालामनांगोन क्लिक खालामनानै नै सुइप एकाउन्टआव फैफिननांगोन सुइप एकाउन्टआव फैबाथाय नोंसोरो सुइप एकाउन्टखौ दांबाय सुइप एकाउन्टआव फैबाथाय नै सेकेन्ड वाट्सएपआव फैबाय आरोना लोगोफोर थिग बेबायदिनो आरो बेखौ लाबोफिननोबाथाय नोंसोरो आरो बे 3 डटआवनो थांफिननांगोन 3 डटआवनो थांफिननांगोन आं वाट्सएपखौ आरो बेक खालामनानै लाबोफिनदो 3 डटआवनो थांफिननानै नोंसोरो सुइप एकाउन्टखौ लाबाथाय आरो फार्स्टनियानो फैफिनगोन हा लोगोफोरनो फैफिनबाय बेनिफ्राय दा नोंसोरो जायबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बिसोरो चेकिं खालामनो गोसोबाथाय आरोना बिदि मोननै बाहायो आजिखालि गार्लफ्रेन्डआथ' सानै साथाम लानानै बिदि बाहायो आरोना लोगोफोर बेनिखायनो चेकिं खालामनो थाखाय थिग बेबायदिनो बेखौ आरामसे माने हमनो हागोन आरोना जायफोरा मोननै मोनथाम वाट्सएप बाहाया नोंसोरो बेखौ हमनो हागोन आरो जायफोरा सानै साथाम लाग्रा बयफ्रेन्डआनो जा गार्लफ्रेन्डआनो जा थिग बिसोरनि थाखाय मोजां जागोन आरोना बे दे लोगोफोर दोनथ'नोसै ना लोगोफोर गोजांनाया एसे बारा जाबाय